दारावहाय सारा मोनजेननायनिफ्राय आथिखाल दिनैसिम सरकारनि मा आसनिफोरखौ जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव सारा बिलाइनानै होनो हाखो 11 crore 40 लाख जायनि थाखाय माने फैसाया बै हाबफैयो एसे टाइम मालाबाबो पजिटिभबो साना थारमाने गोबां फाउन्डेसन खालामगासिनो दङ स्कुलावथ' बाउन्डारि जादों जायखौ जोङो 17 बोसोराव बिराद खम नुयोमोन बाउन्डारि जानायखौ सारा ओरै गावसिनि माखासे एलेकाजोंहाय गोबां माखासे माने अमा फिसा राननानै होदों बोरमा फिसा राननानै होदों हांसो राननानै होदों जे बेफोरखौ खालामनानै गावनि मथा-मथि 1000 बारसोनि बारा जाबाय खोमा फेसबुकआव शेयार जाबाय थायो आरो बेहाय बिभिन्न जाति जनगोष्ठी थायो जायनि थाखाय 5000 बेखौबो स्कलारशिप हिसाबै होनाय जायो BTRनि SOPDनि फान्डजों सारनि आखायावहाय मा आसनिफोर दा सफैनानै दंबायो जायफोर माने आसनिफोरा BTR गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बास माने बिलाइनोल' बाखिथासै आरो बेफोरबायदि माबाफोर आसनि दङ नामा दायो मोनगोन आरो आं सानो नैबेबायदि एडभार्टाइज होखांनायनि उनाव एप्लाइ खालामनायनि थांनाय जेनाखि सरकार बिथांमोनाबो 2 बोसोरसो सना थामथि कुइसनाव दङ सार माने ओरैबायदि माखासे सोलिगासिनो दं ससियेल मिडियायाव ओमफ्राय डिजिटेल बड'लेण्ड होननाय मोनसे फेसबुक पेज दङ सारखौ बरायनानै लाग्रोबाय आंनि बे BTRInfo स्टुडिअ चेनेलावहाय खुलुमबाय बे समाव आं सारखौ साबायखर बावनो नागिरदों सारा आंनि खावलायनाय बायदि माने दसे सम आंजों गावनि एंगारहायै समखौ दोनथ'नानैब्लाबो आंजों सम होनायनि थाखाय दा बे समाव आङो सारनाव मोननैसो कुइसन लानानै फैदों कुइसनफ्रा जाहैबाय मा आथिखालावहाय जे BTR सरकार दाजेननायनिफ्रायनो सारा नैबे कुसुगाव दनं कनस्टिटुयेन्सिनि सारा TCLC चेयारनि मासिखौ माने मोननो हादों नङा होमबा सारा दा बावहाय सारा मोनजेननायनिफ्राय आथिखाल दिनैसिम सरकारनि मा आसनिफोरखौ जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव सारा बिलाइनानै होनो हाखो बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंनानै हरनो हागोन नामा सारा गिबियावनो आं खुलुमनाय जासिहरबाय आरो दिनै जे नोंथांमोना जोंनि न'आव फैनानै जे फंनैसो बाथ्रा आंनिफ्राय मिथिनानै लानो लुबैनायखौ आङो फरायनानै लादों आरो साबायखरबो बावबाय दा नोंथांनि सोंनाय बायदियै जे UPPL BJP आरो GSP जे BTRनि मोनथाम दोलोजों ज' जानानै जे कलिसन गभर्नमेन्ट दानाय बे दाखांनायनि उननिफ्राय जिहेतु आंखौ कुसुगाव समष्टिनि TCLC चेयारमेन हिसाबै PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे आंखौ थिसननानै होदों बे अनुजायैनो आङो दिनैसिम जेब्लानिफ्राय थिसनजादों अब्लानिफ्रायनो आङो जोंनि दायित्वखौ एबा आंनि दायित्वखौ आङो मावबोबाय थादों दा नोंथांनि सोंनाय बायदियै जे जोङो दिनैनि थारिखसिमाव मा आसनिफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव हैनो हाखो एबा बिलाइहैनो हाखो बाथ्राया बेनो दिनैसिम जोंनि सरकारा दाजेननायनिफ्राय 1 बोसोर 6 मासानो जाबाय दा 1 बोसोर 6 मासनि गेजेराव जोङो गोबां समाव जोंनि आसनिफोरखौ जोङो मावफुंनो हायैनि माखासे जाहोन दङ सिगाङाव बुंनानै लाग्रोनांगोन नोंगौ जोङो 1.5 बोसोरानो जाबाय एबा 1 बोसोर 6 मासानो जाबाय किन्तु बेनि गेजेराव जे मोनसे समाव मोनसे गिख्रंथाव बेमार फैदों जायखौ बुंदोंमोन जोङो कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव दुनियायावनो एबा बुहुमनाङैनो मोनसे लकडाउन जादोंमोन दा बै लकडाउन जानाय समावनो मोनसे समाव जोंनि सरकाराबो जानाय जादों सरकार जाखांनायनि सिगांबो लकडाउनमोन आरो सेकेन्ड फेज हिसाबै लकडाउना सरकार जाखांनायनि उनाव जादों आरो बिनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव एबा सेकेन्ड फेज लकडाउन जाखांनायनि उनाव जोंहा फिन खेबसेबाव इलेक्सन फैनाय जादों बेयो जाहैबाय MLA इलेक्सन आरो बिनि उनाव फिन खेबसेबाव जिहेतु MLA इलेक्सन जोबखांनानै सानैसो बिजाथिया देरहाखांनायनि उनाव बै बेमार
कर'ना भाइरास होननाय बेमारजोंनो साग्लोबजानानै बिथांमोनहा माने जिउ गोमानो गोनां जादों जायनि थाखाय आरो फिन खेबसेबाव जोंनि बिटिएडिआव बे मोननै सिट तामुलपुर आरो जोंहा गसाइगाव 28 नं गसाइगाव बे मोननै सिटआव फिन खेबसेबाव बाय इलेक्सन गेलेनो गोनां जादों बेबायदिनो 1 बोसोर 6 मासाव जोङो गोलाव सम कर'ना इलेक्सननि थाखाय जोङो खामानि मावफुंनो हायाखै थेवब्लाबो दिनैसिमाव आं बेखौनो बुंगोन जे बेसिकेलि TCLC चेयारमेनखौ जिहेतु PNRD निफ्राय एपइन्टमेन्ट होनाय जायो आरो PNRDआ थ्रु ब्लक इमप्लिमेन्ट खालामनाय जायो खामानिफोरखौ थ्रु डेभेलपमेन्ट ब्लक आरो बै डेभेलपमेन्ट ब्लकनि खामानिफोरखौ जाहाथे पाब्लिकनि गेजेराव दैथायहरनो थाखाय जोंखौ नैबे कमिटिनि चेयारमेन दानानै होनाय जादों बे TCLCCआ मोनसे कमिटि जेरै टेरिटरियेल काउन्सिल लेभेल कोअर्डिनेशन कमिटि बिनि चेयारमेन आरो बेखौ बेसिकेलि डेभेलपमेन्ट ब्लकनि थाखाय दानानै होनाय जादों दा डेभेलपमेन्ट ब्लकआव मा खामानि जायो मा खामानि जाया निस्सय नोंथांमोनहाबो एसे एनैखौ मिथियो जेरैहाय जोंहा PNRD नि थ्रुयै गोबां आसनिफोर फैयो जेरै जोंहा 15 फाइनान्सनि बेलायावनो होन बा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय माखासे फिसा फिसौ रायजो राजानि नांगौखिनिखौ सुफुंनाया बे PNRD नि थ्रुयैनो जायो आरो दा बुंनांगौब्ला जोङो बुंथारनांगोन जे बे डेभेलपमेन्ट ब्लकआव बिसेसकरि PNRD होननाय मानिथ' जोङो रुरेलखौसो होननाय जाखायो नालाय पान्चायत एन्ड रुरेल आरो जोंना बिसेसकरि जोंनि कुसुगाव समस्तिखौनो आं बुंसै आरो कुसुगाव समस्ति हिसाबै कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लक दं जोंहा नङा होमबा आरो कुसुगाव समस्ति हिसाबै जोंहा 99%आनो माने रुरेल एरियाखा नङा होमबा रुरेल एरियाखा जोंनाव खुनु टाउनबो गैया नङा होमबा मोनसेबो टाउनबो गैया दा बेनिखायनो जोंना नैबे ब्लकनि सायावनो सोनारनानै खामानि मावनो गोनां जायो गामिनि हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा फैनाय दङ MGNरेगा नङा होमबा MGNरेगायानो मेन खामानि जोंनि डेभेलपमेन्ट ब्लकआव आफादत्त'खौ जों बुंनो हायो आरो दा प्रेजेन्टलि आरो MGNरेगाजों लोगोसे दङ जोंहा PMAYG नङा होमबा बिराद गोनांथार बे मोननै आसनिया जाय आसनिया ब्लकनि थ्रुयैनो बाहायनाय जायोब्ला रायजो राजानो बिलाइनाय जायो ओरैनो माबा सार BTR गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनसे आसनि बेफोरबायदि सारि आखाइजों बिलाइनो मोननाय बिदि फैथ'वाखै नामा दासिमाव दिनैसिमनि गेजेरावहाय जोंनि आखाइनि थ्रुयै माने TCLC चेयारमेननि थ्रुयै जेनेबा TCLC चेयारमेननि थ्रुयै जेनेबा भाइस चेयारमेननि गेजेरजों राननाय बेफोरबायदियाव आरो ना स्पेसियेल BTR गभर्नमेन्टनिफ्राय हरथारनाय स्किम जा आसनिफोर रायजो राजाफोरनो गथायनाय फैदों गोबां फैदों जेरैहाय जों बुंनो हायो जे जों बुंनो हायो स्ट्रीट लाइटखौ जों बुंनो हायो नङा होमबा सलार स्ट्रीट लाइट बेफोरखौ जों नुफेराखैमोन थांनाय 17 बोसोर जे सरकार सालायबोबाय जोंना BTC सरकारा अलरेडि 17 बोसोर थांखांखाबाय नङा होमबा दा BTR सरकारा 1 बोसोर 6 मासाव फैबाय दा जोंबो 17 बोसोराव जोंबो नुबोदों कुनु जों सलार स्ट्रीट लाइटखौ जों नुफेराखैमोन किन्तु नैबे जोंनि सरकारा दा 1 बोसोर 6 मासनि गेजेराव जोङो स्ट्रीट लाइटखौ होनो हादों मोनफ्रोमबो BCDCनि आन्दाराव 10टा सलार स्ट्रीट लाइटखौ जों होनो हादों बे मोनसे एकदमबारे डिफरेन्ट नङा होमबा थांनाय बारनि सरकारनिफ्राय बेखौ नैबे सरकारानो होदों BTR सरकारा आरो लोगोसे होबावदों सलार लाइट विथ सलार फेन माने सलार लाइटजों लोगोसे सलार फेनबो माखासे मा होनो ओनसोलावल' नङा बियो रुरेल एरिया गामियावनो साफ्रोमनोबो होनो हायाखै न' दाउट किन्तु माखासेखौ होनाय जादों माखासे गाहाय थाखोनि गोरिब न'खरनो जायहा मोनथावथाव बिसोरनो होनाय जादों जे जायगायाव माने
कारेन्ट सोलिया नङा होमबा बैफोर जायगायाव होनाय जादों ओमफ्राय दंबावो बेजों लोगोसे जोंहाथ' ओरैनो बै GIC सिट जेनेबा टिन नङा होमबा थिं राननानै होनाय बेखौबो जोङो जोंनि आखाइजों आरो BCDCनि आखाइनि थ्रुयैजोंनो ब्लकनिफ्राय हरनायखौ जोङो राननानै हैनो मोनदों। ओमफ्राय मोनसे सिलाइ मेसिन ना माबा मोनसे सफैनाय बायदि मोनदोंमोन बे मानिफ्राय फैनायमोन? सिलाइ मेसिनाबो बेनो BTR सरकारनिफ्रायनो हरनाय बेबो ब्लकनि थ्रुयैनो बेखौ हरनाय जादों सिलाइ मेसिनखौबो सुइं मेसिन बेखौबो जोङो बियो जाय बिथांमोनहा जे मा होनो जि सुथेनो गोरों बैसोर बिथांमोननि थाखाय बेखौ हरनाय जादोंमोन जाहाथे बैसोरो बिथांमोना सिलाइ बायनो हाया मेसिन बायनो हाया खिन्थु सुनो गोरों नङा होमबा सोरबा सोरबा कर्सबो लानाय थायोथ' थारमाने बेखौ बाहायनानैबोथ' न'खरफोरखौ एसे संसार दैदेननो हायो नालाय हायो जायनि थाखाय बेखौ होनाय जादोंमोन आरो दा सार नोंनियावहाय बे थांबाय मोनसे कुइसनाव जाबाय मा जेनेबा दासान्दि माने दिनैनिफ्राय लानानै दा सारनि आखायावहाय मा आसनिफोर दा सफैनानै दंहैयो जायफोर माने आसनिफ्रा BTR गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बास माने बिलाइनोल' बाखिथारसै आरो बेफोरबायदि माबाफोर आसनि दङ नामा दायो BTR गभ एन्ड स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जिखुनु जाया रिसेन्टलि जोंनि ब्लकनि थ्रुयै जे राननो गोनां आं बेखौ बुंनि जोंनि ब्लकआव दा रिसेन्टलि मा खामानि सोलिनानै दङ बियो जाहैबाय मोनसे जोंना MGNरेगाखौ आं बुंनांगोन नेसनेल स्किमबाबो बियो MGNरेगाया ब्लकनि थ्रुयै इमप्लिमेन्ट खालामनाय जायो बेयावहाय जोंनियाव दिनैसिम गोबां MGNरेगानि खामानि जाबोबाय खिन्थु जोङो सरकार दाखांनायनि उनाव जोङो 21-22 फाइनान्सियेल इयारखौ जों मोननाय जादों आरो बे 21-22 फाइनान्सियेल इयारखौ जोङो लास्ट मोमेन्टआवसो मोननाय जादों जेरै मार्च मासावसो जों मोननाय जादों एप्रिल फैनाय लोगो लोगोनो गोदान बोसोर जायो नङा होमबा 22-23 दा 21-22खौ जोङो थांनाय मार्च मासाव जोङो एप्रुभ खालामनो हादों MGNरेगा खामानिखौ खम समनि गेजेरावनो 314टा खामानि जोंनि माने समस्तियाव आं समस्तिनि खोथासो बुंदों दे 314टा स्किमफोर बिभिन्न स्किमफोर बेवहाय हमनानै लानो हादों आरो बेवहाय दङ बे स्किमथानि एमाउन्टआ एबा फैसाया 11 crore 40 lakhsनि 11 crore 40 lakhsनि जोंनाव दा अनगयिं हिसाबै 314 स्किम्स दङ MGNरेगानि आन्दाराव आरो लोगोसे माखासेया माने दा जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ जोबनायनि प्रसेसआव खामानिया बै फाइनान्सियेल इयारना दा ओरैबायदि खोनादों सार माने बे नोंथांनि समस्तिनि आन्दारावनो माने ओरैबायदि रायदों आरो हयथ' बेनो खामानिया माने जब कार्डनि खामानिया मावदों खिन्थु दासिमबो माने फैसा सोहराखै बेफोरबायदि मोनसे प्रब्लेम जादों आरो बे मा प्रब्लेमाव जादों सार बेखौ एसे क्लियारिफिकेसन होनो हागोन नामा? क्लियारिफिकेसन थारमाने जे नैबे MGNरेगानि खामानियावनो जे डिमान्ड होयो नङा होमबा जे एथ' दिननि खामानि मावबाय दा बे सप्ता डिमान्ड होयो एबा 6 days सानडेखौ बाद होनानै जब कार्डनि थ्रुयै रबिबारखौ बाद होनानै 6 दिननि डिमान्ड होयो सप्ता खनसे हमो 6 दिनखौ 6 दिननि डिमान्ड होयो आरो 6 दिननि फैसा हाबो दा ओरैबायदि जायो माखासे समाव ओरैबायदि जायो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फान्डआ फैयो ओमफ्राय स्टेटनिफ्राय फैनानै मोनसे पाइपलाइन दङ बिसिनि जायाव फैसाया हाबनानै बैनिफ्राय ट्रेन्सफार जाहरो माबायाव मा होनो एकाउन्टआव दा फान्डआ जेसेबां जोङो डिमान्ड होनाय गासिबो माबायाथ' अनलाइनसो जाजोबखायो नालाय गासिबो अनलाइन जाजोबखायो गासिबो सहैखायो माबायाव हजोंहाय सेन्ट्रेलाव दा सेन्ट्रेलनिफ्राय नायनानै जेसेबां डिमान्ड होदों बिनि स्किमनि एगेन्स्टै बे फान्डखौ बेवहाय हरनाय जायो स्टेटआव दा स्टेटआव हरनानै बिनिफ्रायसो पाइपलाइनाव सोहरनानै बै पाइपलाइननिफ्राय बेयाव डिस्ट्रिबिउट जाजोबो एकाउन्टआव दा बेवहायनो सम ओरैबायदि जायो हजोंनिफ्राय फान्ड फैनाया एसे लेट जायो मालाबा लेट जायो जायनि थाखाय माने फैसाया बै हाबफैनो एसे टाइम लायो मानो होनोब्ला MGNरेगानि खामानिया हजोंहायसो डिलिंस खालामो नङा होमबा सेन्ट्रेलावसो
एमजेनरेगानि अफिस दंखायो बिसोरनि सेन्ट्रेलावसो दा बेवहाय गोबां माबा दङ ना जोंना स्टेट दङ बे गासिबो स्टेटनि जेराव जेराव एमजेनरेगा खामानि दङ बेयाव मावजोबो बिसोर दा ओंखायनो बिथांमोना टाइम लायो थारमाने बेवहायनो जोंना एसे मानसिफ्रा माने मानो फैया माया बेबायदि रायलायलायो रायलायसोदों आरो दासिमबो जाहोनो हाया सोरबाया सोरबा सियारखौ दाय होदों मारै मावखो दाबो मावनो हाया नामा फैसा मानो द्र' जाया खिन्थु बेबायदि आरो दिनैसिमाव मथा मथि नैबे 314टा जे खामानि जागासिनो दङ बेयाव मथा मथि डिमान्ड खनथामसिमा होनानै दङ अलरेडि अबेबा खननैसिमा हाबबाय अबेबा खनसे हाबबाय बबेबा खनथामबो हाबनाय दङ दा मिजिंथिदों आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय माखासे गोनो गोथो मानसिफोर क्लियारिफिकेसन जागोन बे फैसा हाबनाय हाबैनि सायाव बेखौ आं मिथिबाय दा थामथि कुइसनाव दङ सार माने ओरैबायदि माखासे सोलिगासिनो दं ससियेल मिडियायाव ओमफ्राय डिजिटेल बड'लेण्ड होननाय मोनसे फेसबुक पेज दङ बाहायबो गोबां लिरसोगासिनो दङ जे मा बिटिआर गभ दाजेननायनिफ्रायनो दिनैसिम जेबो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै दानि सरकार गोदाना होननानै ओरैबायदि माखासे बुंसोगासिनो दं आरोखि माने रिउमार जागासिनो दं ससियेल मिडियायाव बिनि बुंनायखौ बे शेयार खालामो बिनि बुंनायखौ बे शेयार खालामो दा गमामायैनो दानि जोंनि गोदान सरकार बिसोरो मावनो हामाराखै नामा डेभेलपमेन्टनि खामानि बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बिनि सायाव सारा मा बुंगोन रायजो-राजाफोरनो अभारअल बिटिआरखौ बुंनो ना आंनि अभारअलखौ बुंदो बे समाव नैबे पइन्टआ नों अभारअलखौ बुंनांगोन सारा जाय बिथांमोनहा जे बिटिआरनि दानि सरकार एबा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ जाय बिथांमोना क्रिटिसाइज खालामबाय थादों आरो नेगेटिभ खोथाफोरखौ बुंबाय थादों जे दिनैसिमहालागै मोनसेबो खामानि जायाखै होननानै खिन्थु बिथांमोनहाबो मिथिगौ जे दिनैसिमहाय मा खामानिया जादों खिन्थु बिथांमोना सब समय नेगेटिभ रल लाखायो बिनि थाखायनो जाय बिथांमोना जे मा पेज होनदोंमोन डिजिटेल बड'लेण्ड पेज बेवहाय जाय बिथांमोनहा लिरबाय थादों बा जाय बिथांमोनहा लिरनायखौ शेयार खालामबाय थादों बे नेगेटिभ लिरनायखौ बिथांमोनहा माने सब समय नेगेटिभखौनो सानखाखा बिथांमोनहा मालाबाबो पजिटिभखौ साना थारमाने दा आं बेखौसो सानो बिथांमोनखौ खिन्थु जोंनि नोजोराव गोबां खामानिखौनो मावनायखौ जों नुदों गोबां लेभेलाव गोबां खामानियानो जागासिनो दङ आं मोनसे एग्जाम्पोलल' होगोन जेबो खामानि मावाखै होननायखौ जोंहा बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव मोनसे गोदान डिस्ट्रिक्ट दादोंना दायाखै दादों तामुलपुर हिसाबै मोनसे गोदान डिस्ट्रिक्ट दादों आरो गोदान डिस्ट्रिक्ट दानानै अलरेडि एडमिनिस्ट्रेटिभ गासिबो जाजोब्बाय नङा होमबा कमप्लिटलि खामानि मावनायनि सिस्टेमाबो बे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जाजोब्बाय दा डिस्ट्रिक्ट दानाय लोगो लोगोनो जोंनि रायजोनि थाखाय बिराद मोजां सुबिदा होनाय जायो बेयो बोरै सुबिदा मोनसे बाक्सा जिल्लायाव जुदि तामुलपुर ओनसोलनिया जुदि मसलपुर बायदि अफिसाव फैनांगौब्ला गोबां खरस दङ बिस्रा आरो डिस्ट्रिक्ट अफिसाव सानसेबाबो खामानिनि थाखाय फैथारनांगौ नङा होमबा फैथारनांगौ जायो ओंखायनो जोंहा नैबे सरकार गोदाना तामुलपुराव जे तामुलपुरखौ डिस्ट्रिक्ट दादों बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा तामुलपुरावनो दा खामानिखौ मावनानै लाजोबनो हागोन बेबोथ' मोनसे खामानि मावनाय नङा नामा मावनाय आरो डेभेलपमेन्टनि बेलायावथ' गोबां खामानि मावदों डेभेलपमेन्टनि बेलायाव जोंहा गोबां फाउन्डेसन खालामगासिनो दङ खामानिया स्टार्ट खालामगासिनो दङ आरो गोबां स्कुलावथ' बाउन्डारि जादों जायखौ जोङो 17 बोसोराव बिराद खम नुयोमोन बाउन्डारि जानायखौ नुयोमोन नो डाउट मोनफा मोननै खिन्थु दा जोङो बोसोरसे बा 1.5 बोसोरनि गेजेराव बिराद स्कुल्सफ्राव माने बाउन्डारि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसे आं बिसेसकरि जोंनि समस्तिनिखौ आनो बुंगोन आङो मानो होनब्ला जों बेयावनो थाबाय थायो बिनिनो खामानि मावबाय थायो आरो निस्सय जोंनाव जे जादों बेबो बाहेरायावबो जादों नङा होमबा ओंखायनो आं जोंनिखौ रेफारेन्स लानानै बुंनो सानदों मोननैसो जेब्ला जोङो सरकार दाखांनायनि उनाव बिदिनो मास मोननै मोनथामसोनि उनावनो मोनसे गुडविल प्रजेक्ट माबादोंमोन ना नङा होमबा गुडविल दा गुडविल मिशन होनलायलायनाय मोनसे प्रजेक्ट खालामदोंमोन बेवहाय 10 क्ररनि मोनफ्रोमबो समस्तियाव खामानि मावनो थाखाय हरनाय जादोंमोन ओमफ्राय जोंहा जोंनि समस्ति हिसाबै जोङो मोनथाम खामानि हमनाय जादों 10 क्ररजों बिराद इम्पर्टेन्ट रड्स बै रड्सफोरखौ
कनस्ट्राक्सन खालामनाय जादों बेफोरो जाहैबाय एक नाम्बाराव जोंहा मक्रामबिल टु तुलसिबिल बिराद इम्पर्टेन्ट लामा बेखौ सिसि ब्लक खालामनाय जाबाय एसएसबि केम्प टु टेका बाजार रबार मार्केट नामा ना टेका बाजार रबार मार्केट जालु बाजार औ जालु बाजारसिम बियो 4.5 किल'मिटारसो 17 बोसोराव बे लामाया जायाखै खिन्थु बिराद इम्पर्टेन्ट लामा बेबो मोनसे आरो मोनसेया जोंहा जलाइस्रि एलपि स्कुल टु एकदम माने टेका बाजार बेबो बेबायदिनो सिसि ब्लक आरो मा होनो बे ब्लेक टपिं नामा बे मोनथाम लामाखौ हमनाय जादों 3 मासनि गेजेरावनो आरो बेजों लोगोसे आं बिसेस करि जोंनि गामिनिखौनो होनथानोसै दाना नङा होमबा नैबे जोंनि न' खाथिनि दालां एखेबारे बिराद इम्पर्टेन्ट दालांमोन बियो 17 बोसोराव खिन्थु बे दालांखौ खुनु बुद्धि बानायाखिसै बरंस जोंनि गामियावनो एकदमबारे महा नेता दंमोन थांनाय बारनि सरकारनि मानसिफ्रा खिन्थु जायाखैमोन खिन्थु उइदिन 4 मान्थस जानानै उइदिन 4 मान्थस जानाय लोगो लोगो दालाङाबो कमप्लिट जाजोब्बाय थारमाने मास मोनब्रैनि गेजेरावनो दालांखौबो कमप्लिट बानायनो हाबाय दाना मोनसे गिदिर मोनसे जेंना दंबावो जेंनाया जाहैबाय मा जों ससियेल मिडियायावहाय नुनो मोन्दों EM राकेश ब्रह्म दङ सारा ओरै गावसिनि माखासे एलेकाजोंहाय गोबां माखासे माने अमा फिसा राननानै होदों बोरमा फिसा राननानै होदों हांसो राननानै होदों जे बेफोरखौ खालामनानै गावनि माने जिउखौ न'खर संसारखौ सालायनो थाखाय बाट सारनि बे माबायावहाय समस्थियाव बेबायदि जागोन ना जादिया सारनि समस्थियाव माने नुनो मोननाय जायाखै आरो दा बे मोनसे जादों गुबुनजों मानो रानखो जोंनाव मानो फैदिया जोंनि मानसिफोरा बेखौ बिदि फिसिनानै माने सोलिनो रोङा नामा बेबायदि मोनसे एसे रायज्लायसानाय जादों आरो गामि सिङावहाय उनाव फेसबुकआव भाइरेल जायाखै बे आरो बेनि सायाव मा होनो जाहैबाय राकेश बिथाङाथ' एनिमेल हासबेन्ड्रिनि नङा होमबा EM बियो जुनारफोर फिसिनाय मानायफोरनि EM दा बिनि बेलायाव जोंनिथिं रानद्रायाखै होनब्लाबो बारा बुंनाय जागोन होनदां मानो होनोब्ला बारा गोबाव सम जायाखै जों मिन्थिनायाव बा जोंनो नुनाय बा राननोनो मोननाय हांसो फिसा राननायखौ खोनादोंना खोनायाखैमोन फ्रायथ' खोनायाखैमोन ना ससियेल मिडियायाव ओंखारनाय जायाखै हांसो फिसा राननाय जादों गोबां प्राइमारियाव हरनाय जादों आरो जाय बिथांमोना हांसोखौ फिसिगोन होननानै गोसो जादों बिथांमोननो साफायाव 20टा 15टा आदारजों लोगोसे हांसो राननानै हरनाय जादोंमोन दा नोंथांमोननि साइडजों बाहागोआव गोग्लैखोना गोग्लैदिया बेखौ आं बारा आन्दाज लास्लाबनो हायाखिसै खिन्थु बियो फार्स्ट फेज हिसाबै फैदों आरो फैगोन होननानै बिथांमोनहा बुंहरबाय थादों जेरैहाय गुबुन डिस्ट्रिक्टआवबो रानदों एखे बेबायदिखौनो जोंनि डिस्ट्रिक्टआवबो एबा जोंनि समस्थियावबो रानगोन होननानै बिथांमोनहा बुंबाय थादों आरो गंसे दाख्लै बावैसो ट'ट'बो मोनबोनायखौ जों नुदों बैयावहाय सेगादानि गामियाव जाय बिथाङा एखेबारे बिथाङा दंफां हानानै जायोमोन सोलिनो गोब्राब दंफां हानानै जायोमोन आरो दंफां हानाय समावनो बिथाङा एक्सिडेन्ट जादों माने दंफाङानो गोग्लैदेरनानै गाहायाव थायोमोन मानसिया दंफाङानो गोग्लैदेरनानै सिनस्रि बायलायलायनाय सुबुं आरो दा बेखौ बिसियानो सालायनानै दा बिथांमोननि न'खरखौ खांगासिनो दं थिगैनो दं मोजांनि बाथ्रा मोननाय जादों दा आं सारनाव मोनसे लास्ट कुइसन सोंनोसै बेबो माने मथा मथि 1000 बारसोनि बारा जाबाय खोमा फेसबुकआव शेयार जाबाय थायो थारमाने जेब्लानाखि माने सारा बिनि सायाव बेसेबां मोनथिगौ बुंदो माने ओरैबायदि जादों जेब्लानाखि प्रमद सारा एबसुनि माबामोन आफादगिरिमोन होमबा काजलगाव मोनसे गिदिर प्रग्राम जादोंमोन मास रिलिज बावहाय बियो फंसे खोथा होनबाय थादोंमोन आरोखि माने हाग्रामाया माने बिथाङा जाहैबाय मा गोबां मोनसे रां रुफा खामायबाय बे रां रुफाखौ खामायाबालानो गोरिब जायफोरनाखि बन दानानै जाग्रा बै गोरिबफोरनो होनो हायामोन नामा बा सोरनोबा साख्रि होनो हायामोन नामा बेबायदि मोनसे खोथा बुंदोंमोन आरो दा बेखौ लानानै दिनै बेखौ प्रेसार होगासिनो दं जे दिनै प्रमद बर'आ सोर साबसिन साख्रि होखो सोर गोरिब मानसिफोरनो बेसेबां फैसा हैखो बेबायदि मोनसे जागासिनो दं आरो फेसबुकआवहाय दा बेनि सायाव मा माने राहा लामा लादों दा जे माने बे गुसुं सम माने 1 बोसोर 6 दान जाबाय बिनि गेजेराव बिनि सायाव माबा मोनसे माबा मावनायनि माबा लादों नामा लामाफोर लादों नामा सारा बेसेबां मिथियो बिनि सायाव
जे दानि चिफ एबा आगुनि एबसुनि आफादगिरिमोन बै समाव जेब्ला काजलगावआव मास रिलिज जादोंमोन बे समावहाय बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन जोंबो थांदोंमोन जोंबो बाहागो लाहैदोंमोन बेफोर खोथाफोरखौ लानानै जा जे नोंथाङा बुंदों बेखौ ट्रल खालामबाय थादों ना शेयार खालामबाय थादों बा लाइक खालामदों दा खोथाया आंनिब्ला आं ओरैबायदि सानो जे बिथांमोनहा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन प्रमद सारा अब्ला जोङो जाथिनि थाखाय खोथा बाथ्रा बुङोमोन नङा होनब्ला जाथिनि थाखाय मोनसे संगठनमोन नङा होनब्ला दा दिनैहाय पलिटिक्सआव हाबबाय हिसाबै मोनसे रायजोनि से राजाखौनो बुंनांगोन नङा होमबा बा मोनसे पलिटिकेल एरियानि सासे दैदेनगिरि जाबाय नङा होमबा जायखौ जोङो बिनि जे पलिटिक्सनि बा बे रायजोनि बा बे एरियानि गासिबो रुल्स एन्ड रेगुलेसन गासिबो एडमिनिस्ट्रेटिभ लाइननि गासिबो माबाखौ नायनानैसो सोलिनो गोनां जायो आरो बेहाय बिभिन्न जाति जनगोष्ठी थायो नङा होमब्ला गासिखौबो नायदिंनानै सोलिनो गोनां जायो आरो मोनफ्रोमबो खोथाया बै आगोलनि खोथा दानि खोथाजों पार्थक्यआ फैयो फारागा फैयो जायनि थाखाय किन्तु मोनसे खोथाया जादों दिनैनि बेलायाव बिथाङा मानो साख्रि होआखै होननाया नङा होमबा दा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला गासिबो डिपार्टमेन्टनिफ्राय बेसेबां भेकेन्सिफोर दङ बै भेकेन्सिनि डाटाफोरखौ बिथाङा कालेक्सन खालामनानै लांजोब्बाय आरो माखासे समनि गेजेरावनो बेखौ एडभार्टाइज होनानै साख्रियाव थिसननायनि थाखाय राहा लामा लागोन होननानै जों मिथिनानै दङ आं सानो नैबेबायदि एडभार्टाइज होखांनायनि उनाव एप्लाइ खालामनायनि उनाव निस्सय बियो माने मेरिट लिस्टजों साख्रिखौ मोननाय जागोन मानो होनब्ला जोंनि जे बिटिआर सरकारा गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों जेब्लानिफ्राय सरकार दादों अब्लानिफ्रायनो बुंबोबाय थादों बेवहाय नो कारापसन आरो कारापसन फ्रि सरकार दागोन आरो बेवहाय क्लिन सरकार दागोन आं बेखौनो आसा खालामो स' थेंक इउ सार आंनि सोंनाय बायदि फ्राय एन्सारखौ सारा होबाय दा आं मिजिंथिदों गासैबो नैबे BTRInfo स्टुडिअ चेनेलनि फेमिलि नोंथांमोना दिनै सारनिफ्राय गोबां माखासे बाथ्रा मिथिनो मोनबाय मानोना गोबां मानसिफ्रा एसे नेगेटिभ सानोमोन जे ना बिटिआर गभआ खुनु मोनसे जौगानायनि खामानि मावाखै नाथाय दिनै जों सारनि खुगानिफ्राय मिथिनो मोनबाय बुहुत बुस्थु माखासे मावबाय जेरै सिगाङाव स्कुल बाउन्डारि जायाखैमोन दा जाबाय टट' सालायग्रा मानसिफोरनो गोबां टट' बिलाइनानै होबाय जायफोरनाखि माने दाउ अमा फिसिनानै माने जिउ खुंनो लुगैदों बिथांमोननोबो बेफोरबायदि राननानै होबाय सोरनोबा बाइक राननानै होबाय आरो बेबायदिनो बिभिन्न रोखोम माखासे खामानिखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ मावगासिनो दं होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे रिसेन्टलि जों जानाय बाथ्रायाव जों मोनबावदों जे मा गोरिब जायखिया सुबुंफोरनो 5,000 होनायनि बे स्टेन्डआ जाखाबाय होननानै बुंदों आरो मोनसे खोथाखौ मोनसे दंबावो दाजाबखाबावदो जे जोंहा दाख्लि बावैसो जे मा होनो गोरिब थाखोनि जाय बिथांमोना फरायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय एसे रां अनसुंथाइनि थाखाय 5,000 बेखौबो स्कलारशिप हिसाबै होनाय जाबाय दा माखासेना एकाउन्टआव हाबगोन गासिबो एकाउन्टआव बिथांमोननि लेखाखौ लांनाय जाखाजोब्बाय पासबुकखौ एकाउन्टआव हाबहैजोबगोन बे फैसाया